दिनैहाय जोङो देबोरगाव ब्लकनि सिङावहाय थानाय दिनै थिथागुरि प्राइमारिनि बे दिमोलगाव सारियालियावहाय दिनैहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा बे स्टारिं अफिसखौ बेखेवनानै होफैबाय आरो बे हाबाफारियाव बे ओनसोलनि गासै राजबंशी जनगोष्ठीनि जोंनि बिदा फंबाय रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर नुजाफैनानै जों सारखौ लोगो हमफैदों आरो मोनसे फोथायनाय लादों फैबाय थानाय समावहाय फैगौ 22 तारिखआव जोंनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बेयावबो दासिमबो नोंथांमोना नुनो मोन्दों दिनै गाजा गोमजायै बे ओनसोलनि गासै राजबंशी बर' गासै जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों लोगोसे इन्टेलेक्चुवेल सुबुंफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो जोंखौ समर्थन जोंखौ हेफाजाब होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। देबोरगाव बिटिसि बियाबखौ देग्लाय हाग्रामा मुलुगखौ उदां खालामनो हागोन नोंथांमोना? दिनैहाय जोंनि रायजो राजानि हेफाजाब आरो मदद मोनोब्ला जोङो देरहासार खालामनो हागोन। दिनै सरलपारानिफ्राय लानानै जोङो क'क्राझार रेल साइडसिमसिमाव जोङो रायजो राजानि जेसेबां अनसायनाय मोन्दों बे अनसायनायखौ नुनानै जोङो दिनैहाय 2 तारिखआव बुंनो हायो देबोरगाव समस्तिया दिनैनि तारिखआव उद्धार जागोन आरो जोङो जोंनि बयनिबो सिबिजाथाव मानिजाथाव आरो मेलेमजिबि व्यक्ति जोंनि खाम्फा बरगयारि सारा जेरै UPPL दोलोनिफ्राय देबोरगाव समस्तियाव देरहासार जागोना रोखा। थिथागुरिनिफ्राय टाउनसिमाव जेनबाय थायो UPPLआ बे समाव रायजोफ्रा माबायदि मदद दं? बै समावहाय थिथागुरिनिफ्राय लानानै क'क्राझार टाउनसिमाव जेसेबां जोंनि नन बर' मानसिफोर दंमोन बिथांमोनहा गिनानै नांगालनि सबियाव भट होयोमोन BPFखौ गिनानै नाथाय दिनैहाय सान्थि परिबेस फैनाय लोगो लोगो दिनैहाय जोंनि गुबुन गुबुन जाथि हारिनि मानसिफ्राबो दिनैहाय BPFनि मानसिखौ गिला आरो दिनै मोजां थासारि फैबाय बिनि थाखायनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय राजि जादों। आरो मोनसे खोथा दिनैहाय जोंनि मानगोनां लरेन्स इस्लारिया देबोरगाव समस्तियाव गेलेनो नागिरदोंमोन नाथाय हाग्रामा महिलारिया बेखौ खेबले खेबले मानसि थिनहरनानै बादा होदों आरो सालाखाथि समस्तियाव गेलेनो थाखाय हाग्रामा महिलारिया थिनदों। दा हाग्रामा महिलारि थिननायखायसो लरेन्स इस्लारि बिथाङा दिनैहाय सालाखाथि समस्तियाव गेलेनो गोनां जादों आरो दिनैनि तारिखसिमावबो हाग्रामा महिलारियानो लरेन्स इस्लारिखौ हेफाजाब होगासिनो दं नाथाय बिनि अपोजिसन देरहासार बसुमतारी बिथाङा मिथिगौना मिथिया बेखौ जों बुंनो हाया। दिनैहाय सालाखाथि समस्तियावबो देरहानाया रोखा जाबाय हाग्रामा महिलारिया हेफाजाब होगासिनो दं जोंनि UPPL दोलोनि केन्डिडेटखौ आरो जोंनि देबोरगाव समस्तियावबो जोङो दिनैहाय जोंनि UPPLनि केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारा देरहानाया रोखा।